बि बयसनि र' फिल्म नायबाय लोगोफोर बया हिट नांदो नायनानै ओमफ्राय दा लाइभ फैब्रबनायनि जाहोना जाबाय माने बिथाङा आपल'ड खालामनायनि आधा घन्टा सिगाङावनो माने गोबाङा गावबा गावनि चेनेलाव माने रि-आपल'ड खालामदों आरोना बियो माने बिराद गाज्रि जादों ओमफ्राय बि बयस बिथाङा दुखु मोनदों आरोना बिनि थाखाय जाय बिथांमोना बेबायदि मावदों माने बे बिराद गोरोन्थि जादों बिराद गाज्रि जादों ओमफ्राय जोंनि बर' मानसिफ्राथ' बेबायदि मावनो नाङा बिथाङा सासे बर' जाखांफुनायखौ हिन्दी बा नेसनेल लेंगुवेजजों बिथाङा भिडिअ बानायो बे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बिराद गौरब फिल खालायो आरो जों बेखौ लानानै स' बेखायनो माने बिथांनि मेहनत खालामनाय खरसा खालामनाय फाइनेन्स खालामनायखौ बरबाद थांनो नाङा जाहाथे जोंनि बर' मानसिफ्रा आरोना ओमफ्राय गुबुन हारिनि मानसिफ्रा जुदि रि-आपल'ड खालामदों बयबो बेखौ माबा खालाम रिपर्ट मारिनो हो रिपर्ट ज'नो जाहाथे बेनि चेनेला हेडेक जायो बेबायदि आरोना बेबायदि रि-आपल'ड खालामनो नाङाथ' गाज्रि जायोना बिबा बेसेबां थाखानि बेसेबां फाइनेन्स खालामनायमोनबा बे सर्ट फिल्मावबा एक्सनाथ' देन्जार एक्सन खामोन लाइभआव दासो सासे सोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदोब्रा माथो थांफिनबायसो